ए गारि मावबाय थानाय मा खालामदों ओइ मा खालामदों नोङो र' खाथियाव नायथारलां गारिसो हुगारदोंमोनलां गोदानखाय बे मा जिनिस बोरो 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 जेबो नङालाय जेबो नङा हट हट डिस्टार्ब गया ए आया ए लोखि सारा मा एसे असय मोसौ बलद बेलाय ए माथो खाथाराब्रा मा आजामोन दामा मोनबाय हाब दाना गोदान गोदान ड्रेस गानग्रा जाथारबायब्रा बियो गाना थायो नामा सुखिदार साख्रि मोनलायनानै हाब आंनिख्रुइ जाम्बासिना सुखिदार साख्रि मोनलायलायबावबाय आरो बे पेपारा मा जाखो एसामिस पेपारलायबाव बर' मिडियाम फरायनाय मानसियानो एसामिस फरायनो रोंगौ नोङो बिदन मला थोनसो लादां एलपि पास जायै मानसियानो बाब आंखौ थगायलायबावो होद जाम्बा नों बायदि एखे ड्रेसखौ गानग्रा नंलालै आं फैसा जाबाय अ जोंहा गरिब नालाय बेखौ गानाबा माखौथो गानो जोंलाय हंला हमख्रबलै हमख्रब केमेरा खेबनो हंला हंबालै मा खालामनो नागिरदों जोंनि आं फैसासो लाबोदों मेकआपसो खालामदोंलै केमेरा खेबनो बा बर' मिडियाम फरायनाय मानसियानो एसामिस पेपार फरायलायबावो र' थाथ' केमेरा लायदां हमथा हंला मोजाङै नायलाय र' Mekaloi hajeni cicaku purah kangjo janaku karena nih bakla jatuh dariku piri habnale मेकआप फुननो सानबेसे बिदि थाबायबाय थानांगौब्रा ए थाबायाबा नोंखौ आं बाना लानांगौ जाहैबाय आं नोंखौ बानो थिनदों नामा नुवाखै मालाय मटरजों माबायदि थांलाय फैलाय जागासिनो दङ फै बै दखानाव मा जानो गोसो आं जाहोगोन फै उखैबायबोलै जा माखौ जानो जा ओइ दखान जानो फैलाय हाद नैबेखौनो जानोसै ए बिजों उदै बुङो बिगुरा जानो लुगैनासो लेंबोखाथारदों बियो आया मा जालायखो बेलाय ए हिनजावफोरखौसो नाहरलाय फाग्लि दानि जुगनि हौवाफोर आया दावखोबावैसो जानो बायदि नायदों र' आं थांनि बियो ओइ माखौ जानो बायदि नायदों सिख्लाफोर नुफेराखै नामा मेगन नुवा जारौ बियो उन्दैनिफ्रायनो खाना नों बेखौ मेगन नुयो नंदों नामा औ नुवा बिमा बिफाया बिराद डाक्टार सिकित्सा खालामबाय थेवब्लाबो मोजां खालामनो हायाखिसै ओइ लब्बा नों नुदों बेलाय नुवा जारौ सरि दे आंहा बेखौनो गोरोन्थि सानफ्लांदों दे आबौमोन थादो दे जारौ नै जाम्बा थांबाय आं नङाब्ला गैलामोन नोङो थांबाय थांबाय मोदोमसो मावजोबबायमोनलै आंना जाग्ल' सिथा आबौ होनलांनाया जोंखौ नों बांद्राय गायथिया थियालै आं बादि माहाजोन जानो सोलों आं बिसिबां लजिं दोनै जायो मा जानला मोनला खोथा बुङो नै मानसिखौ नायबाथ' गोदो उन्दैयाव राभाफोरसोमोन नामाब्रा बिगुरालाय जुमला दे सानैजों गेलेसैलाय दे रावबो कास्टमार गैखाया कास्टमार गैया सोंदों सालायनाव नोंनि थाखायनो साला दखाना थैजोब्बाय हाबजि गेले गेलेनो नै गाव फाग्लाखौ गाव होन नोङो नोंनि थाखायनो दंस' जाजोब्बाय रावबो कास्टमार फैला ओइ आं नोंखौ मा खालामदों नों खेलाय बुंनो थदै बुंदोंलै हा थेलासो बुंदों नंबावदों नोङो नोंजों लोगो जाय जायनो गैला आंना दखाना थैसै दिनैनिफ्राय आंनाव दाफैसैलै
हामगौ लोगोजों लोगो बिदि दावराव जानांगौ नामाब्रा आं नोंनि मा खहा खालामदोंलै नों आंखौ पाबजि गेलेनाय फोरों माल दंबाबो गैया होननानै थिनहरफिननाया कास्टमारखौ हनै आंना दखाना थैजोबसै ओइ नों आंखौ बेबायदि जानला मोनला बदनाम होलाबाय नाङा नों गेलेनो गोसो गैयाबा नोंखौ आं फोरोंनो हायो नामा रागाजोंबो आंना खरा बारा थिग नङालै दानो दखान जोब्ला लांजोबगोन आं जोलाय नोंखौ दानो बल बायदि जोगदाव होनदां हाया नंदों जोलाय दे जोलाय आया आंनि दखानखौ दाजों होनदोंलै नङाब्ला दानो नों मा खालामो आंखौ मा खालामसो होनदों नोङो मा जुथाजों मानो आंसो बारथिदों नामा जालाय आं नोंखौ मा जाखो बिसोरो हगार ओइ आदामोन आयै मा जाखो ओइ मा जालायदों नोंसोर मा जादों नोंसोर मा जादों बुंलाय गाबोन फुङाव गानफब जोमफब मोजां देलायना फै आं नोंसिनो सासे नार्स हिनजाव लोगो हमना होगोन मिथिबाय थाथ' ओइ बबे जायगायाव लोगो हमनो दे हा हाट बे जांगिया बाजाराव थांजायोना बिदिब्ला या बरिया ओइ बिदि साइज दाबो देलायखाखो नामा हाब माखौ देलायबाय थाखो र'ब्रा बे सिख्ला लोगो हमनायाव एसे साजायाब्ला जायो नामा फाग्ला बायदि र' थुदु माबार देलायबाबो देलायाबाबो एक्टरखा र'ब्रा फाग्ला बायदि आरो अखानखौ बिदि बुङो सब समाय असनमान खालामो फाग्ला ना हनै नेनो बालायलायबाय दा आसला मा बिमा खर'फोर बायदि नोंसोरखौ नेबाय थानांगौ ना मागो ओइ जोला अदिथ जाबाय आंखौ दा बुं नै बेखौ बुं देलायबाबो देलायख'नो हाया एमएलए एमपि बादि न'आवसो लिंना लानांगौ हिनजाव साइज ओइ नों आंखौ सब समाय बिदि दाबुंलै मा खोथा फंफ्रोमबो लेडि साइज हिनजाव साइज लोगो ना सुथुर जाखोब्रा नोंलाय दायना मा जाखोनलै जाबाय जालायबायसो नोंसोर साफ्रोमबो नांलायबाय थानाय पार्टिया माला जागोन बेखौ बुं जाहोगोनब्रा जाबाय फैदोल' ओइ साख्रियावला मोनसे बिराद दुगा जाबायना नोङो उनाव जुदि नों जोंखौ बावगारोबा बावा राय जाबायथ' जाबाय जामारबायथ' जागुबै जाबायब्रा थौदोल' है र' हौनि बिलाइ खनसेनो लाना खानो ना मोजाङै रायलायनानै लाना थांनो ओइ जाम्बा मा लाना खालामबायनो गोदै मोजां रावजों रायलायनानै लांगोन ना मा होनो जोंब्ला आंहा अनबानो जायो जेबो उनाव गैया थु गोख्रै जारौ नोंजों फंसे गोनां खोथा दंथारोमोन मा खोथा बेलाय माबा जारौ नों राजि दङब्ला बियो नोंखौ मेगन खेबदों मानसिया सादा सिदाथार मा खोथा बेलाय सिनायाखै नोंसोर आं सोर सिनायनायालाय सिनायदों नोंखौ सिनायनायखायनोथ' खाथियाव फैदों नोंखौ नार्स होननानै मिथिनायखायनोथ' जों रायलायफैदोंमोन आं नार्स नङाथ' आं सिस्टारसो अब्लालाय माथो नार्सनि ड्रेस गानखो होद बारा रायलायना थौ हमदिनि लाबो आयौ
ไอ้จีพยา 신이야 깁실만 쳐. ไอ้จี नोंनि พ थाखाय ยา जाजोब्बाय आंखौ मानो सिखाखो बबाव हिनजाव बागान होननानै लेंना लांबाय नार्सोनानै थगायबाय नोङो थानो हासिग मावदों नोंजों दाफैथारसै नोङो फासिसो बिनिफ्राय आरो बेबायदि जाथ'वासै रुब्रा बुबावदो नों जोंखौ दाफैदोसै नोङो जोंजों आंबो थाङो आइ दै हारसिङै नोङो ओइ हाय बे जाहैबाय केपसुल बर'नि बियो केपसुल बियो गासिबो मानसिफोरनि जिउ मोदोम थै गासिबो खासार होग्राया बे जिरादानो बे नायनायाव एन्थाव नङा बा फिथा नङा बे जाहैबाय मोनसे जिराद बेखौ बानायो आंना भुल जाबायहाय मेकआपमेन आर्टिस्टआ गोलोमबाय नुवाखै नामा एसे ओरै खालाम फुवारना हो ओइ बिदि नङा मारैथो बे बुस्थुआ ओरै जानांगौ नै दे होनबालाय नों देखायबानो जायोना ओरै था मोनथिबाय मा जानायबो जायो ओरै जाबाय मोजां खालाम मोनथिबाय हिनजाव मानसिनालाय हिनजावबाबो रोंनांगौ ना एसे नै ओरै था मिनिनाया मोजां मिनि दे देहाय होमबा दे ओरै औ आर्टिस्ट रेडि केमेरा रोल एक्सन हाय नैबे जाहैबाय केपसुल बे जाहैबाय मानसिफोरनि देहा मोदोम जिउ थै खारसार होग्रा जिराद बेखौ बानायो मोखोना थालिर बिलाइ आनारस बिलाइ एबा दंफां राखेब होननाय बुस्थुफोरजों बानायनाय जायो बेनि नामखौ दोनदों एमाव ओके दासो जादों बाल दाना आंनि फै रेडि माथो सिदा थायाबो बाल खुलुमबाय आयु दाख्लैसो जानानै थांनाय नेपालाव ओरैबायदि मानसि थैदोंना बांग्रिजों ओरै मावनाय आयु आरो जोंनि बे क'क्राझार सिङाव थानाय ओनसोलावनो दा साननि गावथायावनो मावनायनि खोथा दङ आयु आरो दाख्लै बै माबायाव क'क्राझारनि बै ओरै सायाव माबा गुदुं ओंखारदोंनो आइथिं आयु आरो बावनै आयु ओइ मानो खारखो ओरै फैलाय जि जौबायब्रा फुला आंबो जौसिसो जालायलांबाय नोंखौनो लागोन आं मोनाब्ला जोबलागोन रावखौबो गिखाया माबा थुदो फाग्ला बाख्रि खुन्थिया हाब बे गेटआ थेवबाय जाफ्रामा खाज'जाय हिनजावा छट थाब फै फैद' फाग्ला मा एफा खामदा फैनो थांनो बादिलाय खामानि मावनाङाथ' बारखोनो रोङा नोंलाय रोङा आङो आरो फैसा लादों लायाखै लाबाय आं न'लाय माबा बायना होनांगौ बाया माथो आं नोंनो र' फाग्ला र' बारखोनानै ज' गाखोला नामा हाबियो जि मेजेम बरहा जालायखो मा जानला मोनला सालायनाय बेलाय आइदै फाफिफ्रा बिदि सालायो फाग्ला दहायनो दहायनो बुंखादोंमोन आं गावनो गिलिर जानाया बारा सालायनो रोङा आइदै बानलु हायथाथानो फाग्लाफ्रा बिदि सालायो साइकेलखौ आयु माथो मादैसो आयै हा बाहा थांनांगौ जाखो हाथायाव नाम्बार फै फैलालाय थाथ'दो मादै जानोसैलाय गाखोलाबो आं नोंजों नोंखौबो बारखो खालामो मोनथिबाय फाग्ला फाग्लिफ्रा गानखौ बिसिबां खोनासंबावोब्रा
नाम्बार बुलाबायनानै सोरजोंबा रायलायहरलाबायनां सोरबा मोजांनाव नांहैबा हामगौ हेल' सोरमोन हाट माथो हरसै आरो खनसे होबावनां सोरनावबा नांथारबा हामगौ मोजांनो जारौरौ गावदांनांगौ नांबा हामगौ हेल' सोरमोनलाय हेलौ जारौ आंसो बारखोपारानि आंनि मुङा मदन आदाया मा मावो आं क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायो नोंहालाय ए आङो क'क्राझार कलेजावनो फरायो मुङालाय श्री ए मोजां मोजां आयु नामाबो जा समायना जारौना मालाबा लोगो हमलायगोन दे बिदिब्ला जागोन आदा नों जेब्ला लेंहरो अब्लानो थांगोन आं औ दे खनसे खुदुंहरना आदा मोजां बांथारगौलै लावगिनिफ्राय साबसिन जाथारबा हामगौ याहा नोंनो लानो फाग्लि बहा थांब्रा गेन्द्रा एफा हाखु दारा हाट लोगो हमहैनो हो हेल' आदा हेलौ आगै सफैबाय आङो नों बबाव दं आं गौरां गार्डेनावनो हा गार्डेनावनो नेगासिनो औ दे थांगासिनो आङो थाब फै आदा औ दे मादै नों केन्द्रा नों बाव औ दाउसिन दाउलासो नायनो फैलाबायदोंलां आं थांसै साला बिसो साला लासिंसिं नाम्बार जानांगौ बिदि जायो नामा होद बिमादैसो दार मासथिनि मोजांखौ लोगो मोनबानो जायो खनसे होद उरिया बारिया बिमादैसो बिदि जानांगौ सनाङो नोंखौ मोजां मोनो सनाङो नोंखौ हाबा लागोन आगै आगै लावगि सना मा मेथाइ खननाय जाखो बिलाय हा मा मेथाइ खनदोंसै आंलाय खोनायाखै नंदों नों फाग्ला गेन्द्रा इस आंबो गाज्रि नङालै आगै लावगि बेवहाय मानो फैदों नों गेन्द्रा नोंखौनो नांगौ आगै नोंखौनो लोगो हमनो सानना फैखादां मा बुंदों नों आंखौसो लोगो हमनो फैदों औ मानो आयु हाबाब मा हाइ प्रेसार जाखो ना ल' प्रेसारसो जाखो रथ'लाय आगै लावगि सना एसे बर' बायदि जानानै आंनि खोथाखौ खोनासंलाय मा खोथा बिलाय ओहो आगै लावगि अन्नानै आंनो दै गिलाससे हरसाय इसेबां गोजांनो मानो दै गांखोसि हाबाब मा खोथालै बियो गोजांनायावखि दै गाङा जायोलै गोजांनायखौथ' नोंनि आखाइनि दै लोंनो फैदों नोंनि आखाइनि दै मोनलोंबासो गुदुं मोनलायथारसिगोन आंनि गोसोआ ए आंनि आखाइनिसो दै लोंनो फैदों नों आदा गेन्द्रा र' थाथ' र' नोंखौ आयो दाद मा टाइपनि सिख्लालै बियो बे खनसेजों बुजायो मिथिगौ नोङो बिजों बुबा मा जायो नै मोसा अरोनो मोसा खौ आं मोजां मोनना जाबाय आं बिबानि नै माथो आगि लावगिसोलाय मानो माथो जाखो आंनि मुंखौ लायाबा जाया नोंहा नङालै आगै नों आंखौ नुयोब्ला मानो इसिबां रागा जोङो नोंखौ रागा जोङाबा फुदुंसै फाग्ला ओइ मा बुंखोलै नोङो 5.5 फुट 1.5 इंसि वाल खिबुआनो गावखौलाय मा सानखो नोंलाय लावथि गिना नोंलाय फाग्ला गेन्द्रा हायथाथानो बानलु थबसासायानो हगार लामाया रथ'लै रथ' आगै सलिलै आगै ओरैनोसो बुंथारदोंलै आगै
नों मानो बुजिया होनबा गायदि सना गावखौ इसिबां मोजां मोनो आङो खान्थाल आथा बायदि आमथा आमथा नै आदा मोजां मोननाया बिदि नङा बिदिजों जाया दानि जुगाव मटर साइकेल मबाइल खाला टिभि गैयाब्ला जायाहाय आदा गेन्द्रा नोंनावलाय मा दंसि इस जिंगा दासि लावगि सना नोंल' राजि जाथारदोंना आंनाव मा दं मा गैया बेफोर साखा खबनैल' गारिया नोंखौ मोनब्ला साखा खबब्रैबाबो बायनो हागौ आं ए नोंगौ आदा गेन्द्रा बिदिबाथ' बिराद मोजांहाय आंनाव बेसेबां रां बुरजा दं मिथिगौ नोङो नै खोनासं आगै लावगि आं फैसाखौ अफाय दोनो नों मिथिगौ फैसाखौ हायाव दोनबा हाया जागोन गुदुङाव दोनोब्ला मोसोम आरो एन्जरा बोनानै लांगोन आगै लावगि बिनिखायनो आं फांसे बेसेबांबा गोजौआव बिफां सायाव थिंख्लियाव खानानै दोनहैदों आङो आया मा जालाबायखो बेलाय सोरजों रायलायलाबायखो बेलाय रावबो नङालै आदा नोंनावबो फागुननि जावलिया बारा नांबायसो नामा नङालै आदा गैया नाङासै दे खामानिया मावहैदो दे दे आदा दे जागोन दे